বিপর কাহান যতন তিনি অবিচরণ হাতিব ত্রিপুরামথাতে আইপিএফটি বাই অর্গানাইজ খাইজাক ও লুকু কুতুম পান্ডব যত ফাই মানজা ফাইনাই রঙ आं जतनो हामजामुं तेचिबाय जाफारि आंनि किच्छा कक नरनो सानाय आं बिसि जराना गलाक ताई सिनि अ पान्डानि आसु पंगक्रा सिनि सार बिधान देबबर्मा सिनि अरो फाइमानजाखा सिनि एक्स एमएलए ताई तिप्रामथानि सिनि सार अनिमेश देबबर्मा सिनि सार एन्टनी देबबर्मा ताई आईपीएफडी बदलनि सिनि एक्स आगि सिनि एमएलए सिमनानि सिनि सार बिश्वगेतु सिनि सिक्लानि एनार्जेटिक लीडर सिनि शुक्लाचरण नोआतिया ताई आईपीएफडी सेंट्रल कमिटीनि ऑफिस सेक्रेटरी सिनि बुद्ध देबबर्मा आं बिसि जरानाया आनि उलो सिनि सार तेबनोनो खनातो कक सानाय दंख ते जराबो किसा बुवारानि चाइते मुंबाई ताबुक जे सारा त्रिपुरा जत थानचांग दंलायमानि जत लुकुरक जत सिक्ला जत बरक जे थानचांग मनि ताबुक अ बुवारानि थानचांग सब ताबुक सिनि आईपीएफटी पार्टी उफाई लगी रुफाइके उसगांनि सारिगो अमनि लगी आईपीएफटी त्रिपुराहा पीएसपी ते बुसगांनि सालो ते कयेकटा बदलबो लगी रुफाइनाय ताबुक जेहेतु जों जत थानचांग बायगा पलिटिकल पार्टी ताबुक जों तै कुसा कुबुर खालायनो जरालिया जत पलिटिकल पार्टी दं 90% थानचांग कमिखा अमनो सिनि जे मानथाय सकथाय बुसगांनि सालो जों तै बिसि जराना गलाक सिनियो जे इशु रंनो जों माननानि बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड अमन बेफोरां किच्छा सानाय जे सिनि त्रिपुरासा लुकुरक जे पाराव नन एडिसी एरिया वो तंगमानी जेमन नंदननगर बलमालीपुर नंदननगर ताई नन एडिसी एरिया जेमन बिलुनिया ताई कांचनपुर टाउन रगो अमो जत जे एरिया माने संक्षेपे जे एडिसी एरियन बिसिं खबजा गया ए एरिया रंनो नाविनो बुबागारानि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि सानथाय ताबुक जेमन सिन त्रिपुरासा दंमानि जागा बांलादेशनि खाग्रासुरियाव दङ सिनि आसामाव दङ हाइलाकान्दी पाथरकान्दियाव ए अमरंनो तिबो सिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि सानमुं ओंखाय अमनो ताबुक जेहेतु जत बदल थानचांनि दङ आस्ते आस्ते बिसिगांबो आईपीएफटी पार्टी हाय थानचांखा सिनि जे डिमांड रक बुसगांनि जे सिनि मानथाय सकथाय ते बिसि जराना गलाक माननानि अमनो जों बुसगांआव जत सिनि बुबाग्रानो लगी मारुलायनाय बिन जे थानचां चबाबो ते बुसुमनो लगी रुइ बनो फान क्राक माति सानाय अमनो जों आं निजे निजेनो अनेक लाखि हायमा दङ कारण बुबाग्रानि बदल ते बुबाग्रानि बिन मथानिङै बिन जे थानचां चबाव आंबो कासे सैनिक हिसाबै निजे निजेनो बिन बागै सामुं सिं जे बर दफन बागै सामुं खायमा दङ बागै निजे निजेनो आं बहुत लाखि हेमा दं ताई एमडी कक साना सुजुग मामानि सामुं खायनानि आन बरन बागै सामुं खायना रग अ बयस किसाबो आं जरामामोन निजे निजेनो अनेक लाखि हेमा दं अ आलादा बदल खायगे आं 48 50 बयसो थाङिसे सुजुग गामु सामुं खायनानि स्पीच रनानि अमक एकमात्र बुबारन अर्गानाइजेशननि आंबो सुजुग गाय सिखलाङै इंदि बासन रुनानै सामुं खायनानि बरन बागै अमन आं बुबाग्रानो बेलाय हामबाय मारुओ सिनि बुबाग्रानो बिन जे जायते मुं सिखला रंनो तिसानानि जे सिनि बरन बागै सामुं खायनानि डेभलपमेन्ट बागै सामुं खायनानि अमन बुबाग्रानि साइ ताई बिनि थानचां चबाव आं बनो लगिरि दङ ताई आं बिसि कक सालिया ताई कैसे जों अमक जिबनो तापक दियो ककरक आं कयेकटा कक सानाय जेमन सिनि 2012 रबि लिटन बुथारजाकमानि ताबुक पइन्ट जों पगयाखै सामनाय अमनि तावसुर जस्टिस मायाको जों अमनि उलो रो आफ्रु उर्जेन्ट पेलेस जों बुं चेन्ज खायना नायमिनि रक अमन परे उसगाङाव बिसि बुथारजाकमानि तै रेप तो सिन बरक सिनि त्रिपुराजुर खायजाकमानि अमरक गोबांबो जों सिनि अ हाव जों निजिनि हावनो जस्टिस माया अमनो
जों अमनि काटिना बागै जों ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नांगौ बुस्थुनि सालो अमनो जों बुआरनो लगी मारनाय ए अ किसा कक साइनो आंगानि संक्षिप्त भाषण पाइरिखा ताई बुबाग्रा आयुक्लक्तुं त्रिपुरा मथा आयुक्लक्तुं आइपिपि आयुक्लक्तुं